viewers, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअआवबो फिन खेबसे बरायहरनाय जाबावबाय। दिनैहाय आङो माइ जावनो नागिरदों। माइरं दुख्लि लाबाय, माइरंआ नैबेयावहाय दङ। ओमफ्राय इ मोनसेनिया गुन्दैसो दाखालि जावखांखाबाय आरो जोसाखौ। ओमफ्राय इयो मा लगायदेरनायमोनलाय मा? इ मोनसेया रनजितजों जोसाना इयो नांदेरनाय। जावनो नागिरदों। ओमफ्रायो मा होनो बेलेग टाइपनि जावगोन आरो जोंहा नै इयावसो जावो बारजो। होमबानिया माने दसेनो जायो आरो नोङो 2 घन्टानि जायगायाव 1 घन्टायावनो जायो, इजि जाहैयो। बेनिखायनो मा गिदिंबाय थानाय दा देखायनो हागोन आरो माइखौ गिदिंबाय थानायखौ होला नामा बिदि होनदों। दायो दिन्थिनो हागोन माबायदि जावो। फेनाव फन हरदो खोना बाबाखौ बुहुदानो रोंखागौ, माने बुहुदानो इदि जावखायोबो खोना। जोंहाबो बांसिनानो इदि जावो, थाब जायो आरो इनिखायनो। दा आङो रेडि खालामनानै लाखाबायानो। ओमफ्राय नै इखौ माइआ इया लासै रोगाना होफैनोसै, सानैबो थिखोनोसै नङाबा हाख'वाना। आरो जावनायखौ दिन्थिलांबाय थानोसै। जाय माने दालाजों जावबाय थानो बायो थाबनो जागोन आरो फेनजों जावबाथाय। नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। आं भिडिअनि गेजेरावनो मोनसे स्पन्सरशिप होनो नागिरदों, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। Okay guys, नोंथांमोना दिनै मोनसे एप्लिकेशन इन्ट्रोड्यूस खालामनो नागिरदों। बे एप्लिकेशन नामानो जादों गाइस टेक्सेल। बे एप्लिकेशना वर्ल्डनि बिराद फेमास माने एप्लिकेशन दे। थ' गाइस नोंथांमोना बेखौ माने गेलेनोब्लाथाय नोंथांमोना प्ले खालामनोब्लाथाय नोंथांमोना बे भिडिअनि डिसक्रिपशन बक्सआव माने लिंक होना दोनदों। थ' नोंथांमोना बेनिफ्राय गेलेनो हागोन, प्ले खालामनो हागोन। ओमफ्राय गाइस नोंथांमोना मा बुङो बेखौ बे माने उइकलि गिभवेबो सोलिदो। नोंथांमोना बेयाव माने iPhone 13 खौबो नोंथांमोना बेयाव माने मोननो हागोन, विन जानो हागोन। ओमफ्राय गाइस बेयाव माने नोंथांमोना नै विनिं लिस्ट फैगोन, नोंथांमोना चेक खालामनानै बेयाव नोंथांमोना अनलाइन आर्निं खालामनो हागोन गाइस। दे गाइस बेखिनियानो भिडिअ नोंथांमोना डाउनलड खालामनोबाथाय बे भिडिअनि डिसक्रिपशन बक्सआव नोंथांमोना मोनदों। थ' नोंथांमोना गेलेनानै अनलाइन गेलेनोब्लाथाय नोंथांमोना प्ले खालामनोब्लाथाय नोंथांमोना बे भिडिअनि डिसक्रिपशन बक्सआव माने लिंक होना दोनदों। थ' नोंथांमोना बेनिफ्राय गेलेनो हागोन, प्ले खालाम। खानायखौबो खानानै लायाखै नै दा मा होनो खाबाबो खायाबाबो एखेसो लोबखांनांगोन। सुइसखौ होनानै होनोसै मोननैखौबो, ओमफ्रायो सुराव होसिगोन। खालि खाबासो माइरं जावनायखौ समायगोन होनहरदो माइया। ओमफ्राय बेवहाय होना होनोसै दा माइरंखौ। एसे लाबायना ओमफ्रायो बेफोरबायदि होनानै होदो। बारजों खारो आरो गुन्दैया गोजानाव बिदि लुबाय थाबानो दसेनो जोबो। माने बेफोरबायदि पांखाखौ लागायनानै बिदि लखबना होबाथाय बारजों बिरलाङो माइरङा। जोंहा इजिलि बिदिखौनो बांसिन बानायबाय थायो। दालाबाथाय गोबाव लायोना, पांखाजोंबा दसेनो जायो। बेनिखायनो बिदिनो जावबाय थायो आरो थाब जायो। सोरहाबा बानायफेराबाथाय जावना नायबानो जाबाय, दसेनो जागोन, इजि मोनगोन आरो बानायनो। आं दा जावलांफिननोसै माइरंखौ बाराव होनानै। नै सालिखांनाय आरो जावखांनाय। ओमफ्राय नै जावखांनाय। गेलेबायसो माथो खामानि मावफानो फैनाया। दे खानाया बिरलायदो माथो बारजों बाबा। गुन्दैया माखै माखै मोनहैजोबखो।
loko. Kayak megang loko. गय जादो जोङो माने सानजौफुनि ओंखाम जाखांनानै गय जादोंमोन आरो दहायनो जाखांदो ओंखामखौ ओमफ्राय दा दुब्लियाव फैदो मादे मानामुनि खानो फैदो र' दंना गैयाबा ओमफ्राय दिनैसो मार बेसर फोदोना देग्लाय ओंखायनो दा साननैसो थानानै बांसिन मोनो आरो दा आरो एसे खम जागोन Mama angkri sana. Anta dan serang. Ada gones lah lai. Ha, nang kam dia kau. Kam dia kau? Di besor pada na imbi berbar go sudah. Nagir nani kahin sih mana mana. Angka berat getau mana ada mana muni ke sana. Muli ada malah jadi. Mana? Tangan batu. Besar ali geser pun ani labai bestiba. Masuk loh ilai. Last sing orang tangan ni. Mana bocor ni? Adi roh. Oleh satu lah yang mai bani. Khar mabar khar mabar khar बोथोरनि मैगंखौ बोथोराव खेबसेबाबो जानांगौ साननै थाबावबाथाय बिराद जागोन मानामुनिया जोंनि जाबो ओमफ्रायो दा बांद्राय जाथ'वाखै एसे गोरलैबो जा नायदोंमोन दा ससेयाव मोनो मोना खानोसै लांनोसै आं खानोबो मोजां मोनो जानोबो मोजां मोनो खानो बानाय गैया आरो मानामुनि मैगंखौ जनानै आरामसे खाबायल'सो थानांगौ मेंबाय बेसर बारिखै बारस'बोनानै नै लांदाङावनो खागोन जोङो ओइ ससेयाव दंना गैया दङबा खासिगोन गैयाबा आरो थांफिननांसिगोन दुखुसो जालांगोन खोना बोरोथ' थांगासिनो न'आव दुन्दियाबो लाबाय एसे नागिर खानायावनो बेसेबा टाइम थांबाय सानानो हाबबाय गैला सान हाबबाय थांनोसै दा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ सो माच